हारिमुआरि मावबादा बेखेवजेनदों मा बुंगोन? दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि बर'नि जारिमिनारि हारिमुनि जे लेजेन्डारि बे ओनसोल जोंनि मानाव गेदेर जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिनि जोनोम थावनियावहाय दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हारिमु मावबादा बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। खोब गोजोननाय मोन्दों बेवहाय बाहागो लानानै गोबां हारिमुजों सोमोन्दो थानाय गागि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो जायखौ जोङो बर'नि फिचार फिल्म होननानै जोङो आलायारन जे नेसनेल एवार्ड मोननाय बेखौ जोङो बेवहाय बाहागो बा फाव खालायगिरि गाम्बारु माहाजोन जायखौ जोङो बुङोमोन बे फावगिरि मानाव गेदेर बिथाङाबो बाहाय बाहागो लादों आरो गोबां माने जात्रा गानजों सोमोन्दो थानाय गेदेमा सुबुं बिथांमोना बाहागो लादों। दा दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो बेनो जोंनि जे गेदेमा जाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारी लोगोसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो गोबां गेदेमा हारिमुखौ सिबिलांनानै जाय बिथांमोनहा दिनै रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव जोंनि राव हारिमु थुनलाइजों लोगोसे जोंनि जे कालचार बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय बा फक कालचार बा जोंनि फकखौ फोथांनानै लाखिबोनाय आरो नैबे पर्जायाव लाबोनानै फैनाय जाय लेभेलखौ जोङो दिनै लुबैदोंमोन मुलुगनां लेभेलावहाय जोंनि जे कालचार हारिमुखौ जोङो दिन्थिनानै जोंनि राव थुनलाइखौ दिन्थिनानै जोङो गोजोरै जोङो खाम सिफुं जथा लानानै थांनानै थानो आरो बेखौनो दिनै जोंनि गेदेमा बिथांमोना होलांदों अस्ताद कामिनी कुमार नार्जारी जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांमोना जोंनो होलांदों। दा बेखौ दिनै फोथांनानै लाखिनाय आरो मुलुगनां दरबाराव बेखौ लानानै थांनायनि मोनसे सम फैदों आरो बे समखौ दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै मोनसे प्लेटफर्म होदों जायगा होदों। दा ओंखायनो दिनै बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोननि थाखोमानानै थानाय एक्सट्रा अर्डिनारि जे कालचार बिथिङाव हारिमु बिथिं बा गुबुन गुबुन बिथिङाव रोंखोमानानै थानाय बेखौ दिन्थिनायनि बा सुबुंनो समाजनो दिन्थिनायनि गावखौ सासे सुबुं सम्पद दानायनि मोनसे प्लेटफर्मखौ दिनै बिथांमोना मोन्दों आरो बेखौ लानानैनो जोंनि लाइमोनफोरखौ लानानैनो जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि जे कालचार जोंनि फक कालचार बेखौ मुलुगनां लेभेलाव लानानै थांनायनि जे मोनसे सम आरो सुबिदा बेखौ जों दिनै मोननो हादों आरो इयुनावहाय जों मोनलांगोन होननानै जों आसा दङ आरो जोंनि जे कालचारखौ गोजौनां लेभेलावहाय लानानै थांनायाव बिथांमोना रल आरो दायथ' लानानै दावगायलांगोन जोंहा फोथायनाय दङ। दा दिनैनि गेजेरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै खामानि मावदों समाज फोसाबनायनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं बा गुबुन गुबुन बिथिंजों जोङो दिनै खामानि मावदों बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ लानानै दा बेनि गेजेरजों जोंनि राव हारिमु जोंनि सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिंखौ जों जौगाहोनोबा जोंनि लाइमोनफ्रा मैखोमै रल लानांगोन आरो बेखौ दिनै जोंनि जाय सेनियरफोर समाजखौ न'खरखौ जाय ससाइटिखौ दिनै बेंबोदों खाबोदों बिथांमोना जोंनो मोनसे प्लेटफर्म नांगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ गाइड खालायनानै लानानै थांबानो जोङो मोनसे जेबादि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा बर' माहारि दानाय जों हारिखौ जौगालु मोनसे थाखोआव लुगैनाय बेखौ निस्सय जोङो सानसे जाफुंहैनो हागोन आरो जों साफ्रोमबो बयबो दायथ'खौ लानानै जों दावगालांबानो हागोन निस्सय जोंहा फोथायनाय दं। जों बेवहाय बागुरुम्बा दावस्रि देलाय बैसागु मोसानाय लोगोसे गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै बेवहाय मोसानाय दामनाय बर'नि दोरोङारि दामजु दामनाय खाम सिफुं जथा गंगोना बेफोरखौ लानानै बेवहाय वार्कशप जागोन आरो बे वार्कशपनि फोरोंगिरि बिथांमोनाबो दिनै दङ बाहागो लादों आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै बेवहाय सोलोंनो गोसो जानानै बिथांमोना बाहागो लाफैदों। निस्सय जोंनि जे लेजेन्ड अस्ताद कामिनी कुमार नार्जारीया जेरैबायदि बर' हारिखौ बर' माहारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय जेबादि खाम सिफुं जथा दोरोङारि दामजु दामनाय दोरोङारि मोसानाय बेखौ जेसेबां बिथांमोना हास्थायदोंमोन जे जोंनो मोनसे होलांदों बेखौ गोजोरै लानानै थांनाय गोजोरै जोंनि बर' हारिनो इयुन जेनेरेसननो होलांनायावहाय जोंनि लाइमोनफ्रा बेखौ लानानै रल लानानै जिहेथु दावगालांगोन जोंहा फोथायनाय दं निस्सय।